Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे भिडिअ लाना फैबावबाय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं दा एसे सिगाङाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ आपल'ड खालामना होदोंमोन बे भिडिअ आपल'ड खालामनाया जाहैबाय लोगोफोर सुबर्ण अनिल ओमफ्राय दैदेनमोननिखौ लानानै मोनसे फट'खौ लानानै मोनसे पावार अफ बिटिआरआ मोनसे पस्ट होदोंमोन जे बे पस्टनि सायावनो आं नोंथांमोननो फंनैसो खिन्थाहरदोंमोन जे ओमफ्राय दायो सुबर्णआबो गावनि साइडनिफ्राय बुंदोंमोन जे प्रुफ गैयालासिनो आंखौ फासायबाय होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दा सुबर्णनिथ' जेबो प्रुफ फैयाखै खिन्थु दा अनिलनि मोनसे खोनासंजाथावै मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादों ओमफ्राय बे कल रेकर्डखौ नोंथांमोना सोरबा खोनाखाबाय जानो हागौ ओमफ्राय सोरबा खोनायाखै जानो हागौ बेनि थाखायनो आं नैबे कल रेकर्डखौ लाना फैबाय नोंथांमोननो शेयार खालामसै होननानै ओमफ्राय बे कल रेकर्डनि फुल कल रेकर्डखौथ' आं होजोबनो हानाय नङा आं ससेबाबो होगोन नोंथांमोना नैबे कल रेकर्डआ अनिलनि गारां नंगौना नङा नोंथांमोना खोनासंबाय जाबाय ससेयाथ' खोनासंजाखाया नोंथांमोना आं बे ससेखौ होनाय जानाय नंला ओमफ्राय नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेराव गोसोबायदि बुंहरनो हागोन आरोना ओमफ्राय आंबो मा बुंबावनो आरोना बिथांखौ जों बयबो सिनायोमोन बर'नि सासे शर्ट मुभिनि सासे फेस्ला महरगिरि होननानै बिथांखौ जों बयबो मानियोमोन दा बिथांनि आखलाबो मोजाङानो नङा आरोना कल रेकर्डखौ खोनायोब्ला ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन। फैदों नोङो ओमफ्राय मिनुगुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोननाव माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय नंगौ नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए आं गिलायलाङो आं ओमफ्राय नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनानो मोनखाबाय ओमफ्राय बे कल रेकर्डखौ खोनासंनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो बेनि बागै आं फंनैसो बुंगोन नैबे जेनोखि कल रेकर्डखौ खोनाबाय ओमफ्राय बिथांमोना दा बबेयाव खामानि मावो जों बयबो मिथिखायो ओमफ्राय बे खामानि मावनायजों लोगोसे बिथांमोना गावखौल' बरनाम खालामना लायाखै बेयावहाय अनेक सिनेमा लाइनाव खामानि मावग्रा महरगिरि आर्टिस्टफोरखौ गासिखौबो बरनाम खालामनाय जादों मानो बरनाम खालामनाय जादों होनना बुङोब्ला जेनोखि मा होनो मासे फालोआव मासे मा होनो मोनसे फालोआव मासे मोसौआहाय मा होनो मालायनि बारियाव आबाद जानानै खहा खालामोबा गासिबो दाय मोनफायो जेनोखि 10 जन मानसिनि गेजेराव सासे मानसिया दाय मावोब्ला 10 जन मानसिनि गेजेराव 9 जना बरनाम फैयो थिग बेबादिनो मा बिथांमोना दा सिनेमा लाइनाव मा होनो ओंखारबाय हिसाबै बिथांमोना आर्टिस्ट हिसाबै गासिबो महरगिरि एबा जिखिनिखि सिनेमा लाइनाव खामानि मावदों जेनोखि मोजां जा गाज्रि जा बिथांमोना मोजाङानो जाथों थेवबो मोजाङानो जाथों बिथांमोना आखल आखु बेबादि नङा अनिलमोन बायदि नङा थेवबो बिथांमोना अनिलमोन बायदिनि थाखायनो बांसिन माखासे मानसिफ्राबो बरनाम मोनो थिग जों फालिफ्राबो फोथायनो गोब्राब जायो जेनोखि सिनेमा लाइनाव थाङोब्ला मानसिफ्रा मोजां जाया बेफोरबायदि बुंजानाय जायो आरोना ओमफ्राय जों दा प्रुफबो मोनथारबाय जेनोखि कल रेकर्डखौ जों खोनानो मोनबाय ओमफ्राय खोनानो मोननायजोंसो जों बे खोथाखौ बुंदों जों बाहायदों बे खोथाखौसो लानानै जों बुङो आरोना जेनोखि जोंबो प्रुफ गैयाबा जोंबो बुङामोन जेनोखि नैबे कल रेकर्डआव भाइरेल जाथारबाय जे जायगायाव बेनि थाखाय जों बुंदों आरो ओंखायनो बिथांमोनखौ दा बांसिन मानसियानो फोथायनाय नंला जेनोखि सिनेमा लाइनाव थाङोब्ला सिनेमाया गाहोयोब्ला आंनि फिसाला सिनेमा गाहैबा बेफोरबायदि जागोन आंनि फिसाजोआ दिनै सिनेमा गाहैबा बेफोरबायदि आखुनि जागोन बेफोरखौ साननानै गिखांनाय फैगोन आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जालांनो हमखो मालाबा सोरबा फिसाइ गोनाङा गुबुन हौवाजों थांनाय सोरबा सोरजोंबा बरनाम जानाय सोरबा देहानि फालांगि खालामनाय बेफोरबायदिया गोबांथार जों खोनानो मोनबोबाय नुबोबाय आरो दायो नै आरो दा गोदान ओंखारबावबाय दा महरगिरिनि ओमफ्राय बेफोरखौ सानना नाहरोबा जों गावखौनो जोंनि हारियानो रैखाथि गैला होनजायो आरोना बयजोंबो सावरायजानाय जाबाय जोंनि हारिया गुबुन मा होनबावनो आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय